ओरैबायसा गोथाव आरोना इसाननिसो ओरैबायसा गोथाव मोनबाय आरोना लोगोफोरनो साखिना नायनोसै र' लोगोफोर संख्रि नांगोना नाङाखै रग' जालायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायना होना लाग्रा थाबाय आरो बुथेथे मरखा लानानै आथिखालाव नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर ओमफ्य दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाफोर चेनेलावहाय गोदानै हाबसननाय नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबा जाबाय थुदोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै सिदा सिदि जेखाइ खबाइ लानानै रेडि जालायबाय आरोना फुङावनो लोगोफोर ओमफ्राय माने एकदमबारे आथुर मालायफ्रा थांजोब्बायनो आरोना ओमफ्राय आंहा एसे लेट जाबाय मानो होनब्ला गथ'फोरखौ बे स्कुलाव जाहोखां लोंहोखांसो थिनहरनांगौ नङा होमबा आरो सासे उन्दैखौ माने बुरखायना गालांनांगौ बहुद खामानि आरोना बहुद गथ'फोरनि बाथ्रा ओमफ्राय नै लोगोफोर जेखाइ खबाइ लाबोबाय ओमफ्राय बिराद आथुर थांनो ओंखारलायबाय आरो ओइ फैदो गसाइमा ओरै बारिजों बारस'लांसै दासो सानजोरां मालाय ना गोरलैखौ फुङावनो गुरनांगौनो सानानो जाबाय इनो जोंना ओंखारगौ मागौआवनो इहाबो आरो फिसाला हगार हराबा जायानो खामानिफोरानो एकदम फिसाफोरनि फिसा गोनांनि खामानिबाथाय इदिनोथार फै माबार थांजोब्बाय मालाय इजालायबा बोरैथो फैखो इजानो थांखादो जों थांनाया ओरै सायाखै इजा थब मोनहैना एबा मा दखानिबो थांदो दखानियाबो थांदो दानिसो थांबायना ओमफ्राय नाया इसेल' मोनबाय ओंखायनो जोङो बुरजा मोनबोबाय आरो नाखौ दिनै बिराद मोजां ना मोनबोदो बिराद मोनदोहाय नाखौ लखबना देखायनो र' लोगोफोरनो ना गुरनानै फैबाय आरोना बिराद मोजां ना मोनबोबाय आरोना दिनै ना माने बिराद मोजांसिन आरोना लोगोफोर एकदम ना गुरनायला भिडिअ जाबाय दं साननैसो नोंथांमोना नायनो बालायसिगोन खोमा आंखौ माइसे ना गुरो होननानै लायनो जेंगायलाय लखबना देखायना एसे बिराद मोजां ना आयै गुरबाबो हाया नै वाव बेसेबा बुरजा ना इसोर भगबान एकदम गुरबाबो माने गोसोआनो जाया आरोना फैनो एसे मोजां ना अबाव गुरालासिनो थानो हानो देरसाबबाय नै ना बोथियाबो जि लेद्राय देरबाय नै गिदिरनो एसे मोनो जि मोनखादो दांना हाबा सिंग्रा दङ हाबगोन आखायाव सिंग्रा दंसोगारो सिंग्रा गोरलै नानि मुहिनियानो देन्जार आरोना लोगोफोर थाङालासिनो बहाथो थानो हानो ओमफ्राय आङो एसे सानजास्रोबोलायबाय आरोना फुङाव थाङाखैमोन नालाय दिनै बांद्राय फुङाव थाङासै सानजा लांदो ओमफ्राय बिराद मोजां ना मोनबोदों नै गुरनायावनो टाइमा 11:00 जालायलांबाय खोमा ना बिफा जि मोजां ना सायनानै लाग्रोनोसै र' माजों संनाय जायो एसे मोजां ना खावसे फोराननांसिगोनसो बायसा मोनदां ना बिफा एसे जाख'नो हाबाय फाग्ला जादों वाव बोथिया गोरि बोथियानो बांसिन आरोना देग्लाय बिराद ना जागोनहाय लोगोफोर हावखां गाफा खबाइफा होननाय बायदि आरोना हावखां गाफा खबाइफा गुरबानो मोनो नै सोनैसो हाबखायो खेबसे हनायावनो खेबसे हगासेयावनो सोनैसो हाबखायो सोनैसो हाबखायो माबा 10टा 20टा ओमफ्राय आङो ना सेंखौ नों जाया होननायखाय लाबाखैमोन बेनिफ्राय दखानिनो मानै हरदां ओमफ्राय नों जायाना ना सेंखौ ओंखायनो लाबासै आं नाखौ सिंग्रि मैखिजों जानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय ना मोनबाबो माने माजों जागोन माजों जाया जालाबायोना ओमफ्राय सिंग्रि मैखिखौ माबार फैसिब न'आवनो दं नालाय ओमफ्राय बिजोंनो माने जालाबायनोसै आरोना खारदैखौलाय बेसेथो जानो दाखालिसो खारदै गोबाबजों ना गोरलै जाखांबाय ओमफ्राय दिनै आरो सिंग्रि मैखिदो ना गोरलै जालायनोसै आरोना लोगोफोर ना मोनबा थेवबो माबा मोनसे जायखिजाया बुस्थुफोरजों जानो हायो आरोना ओमफ्राय आङो नै सिंग्रि मैखिखौ ओरैबायदि साफा जाना दंमोन आरोना सिन फुनानै माबार बेला बेथा माने टाइमाबो अभार जाबाय नालाय लोगोफोर ओमफ्राय दुगैस्रां आरोना दुगैनानै माबारै मावला मावलि संलाबायनोसै आरोना हारसिं मानसि आरोना ना गुरनो थांबाबो बिराद खामानि थायो ओंखायनो माने बोरायखौसो नाखौ सुनो होबाय आं
रेडि जाबाय आरो ना लोगोफोर नै नाखौबो सायनानै सुनानै लाखाबाय बरियानो जेम जेमनो ना बोथिया गोजा ओमफ्राय लोगोसे सिंग्रि मैखिखौबो सायनानै लाबाय माबार माबार हादबबाय आं एसे नङाबा रोदों रोदा जागोन ना एसे हानानै लाबाय ओमफ्राय एवना लानोसै नै सारायाबो जि टाव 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 दुंबाय आरो ना गोरलै नालाय लोगोफोर बिराद मोजाङै आदोलै एवनानै लानांगौ आरो ना ओमफ्राय आङो बांद्राय बुरजा होआ मानो होनबाथाय सानैल' बोराय आरो बुरैल'सो सानैल' इनिफ्राय नै बेखौ माने फोरानजोबसिगोन आरो ना लोगोफोर खावसे फोरानसिगोन एसेथ' बुरजा जानो हाखाया नालाय ओमफ्राय आरो गाबोनफोरबोथ' माने मोनजाखाया गाबोनथ' जाहैबाय मंगलबार ओमफ्य दिनैसो माने समबाराव हरनिबो साननिबो संखानोसै आरो ना लोगोफोर नै सिंग्रि मैखिखौ हरनिबो साननिबो संखानोसै नालाय ओमफ्राय मोनायावलाय माथो ओंख्रि संबाय थानो होननानै माने नाखौ आङो फोरानजोबनोसै आरो ना खावसे जि मोजां रेबे मोनबाय आरो ना लोगोफोर नै इसेल' जाबाय आरो ना अमानल' मैगं गोरलै नालाय दसेनो रेबलांजोबो आरो ना नै मोदोमखाबाय मैयानिफ्रायनो सादो होनबाय थादोंमोन इयो ओंखायनो ना गुरनो थाङाखै ओरैबायसा गोथाव मोनबाय आरो ना लोगोफोर नै जि गोमो मोनो सिंग्रि मैखिजों नाजों मोदोमफ्रु मोदोमखाबाय आरो ना लोगोफोर नै ओरैबायसा गोथाव ओरैबायसा टेस्टि दिनैबा दिनैसै आरो ना सिंग्रि मैखिजों नाजों मोदोमफ्रु मोदोमखाबाय एसे साखिना नायनोसै र' लोगोफोर साखिना नायनोसै र' लोगोफोर संख्रि नांगोना नाङाखै ओरैबायसा गोथाव आरो ना इ साननैसोआ माने नायानो आरो ना लकेलानो ना लकेल आरो ना बयाबो ना खावै जाबाय दिनैबो ना बोथिया रद' रग' जालायबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय ओरैबायसा गोथाव ओरैबायसा गेदेरफोरासो मानै लाबोनाय होनलायलांबाय जौ लोंनाया लोगोफोर आंनि भिडिअ बानायनायखौ खोनानानै माने मानै लाबो होनहरलायबाय आरो ना ओमफ्राय लोगोफोर ओमफ्राय आरो बोरमा बेबुबो ओमफ्राय बोरमानि माबा मा होनो समफ्ल ना मा होनो लोगोफोर बिदिबो लाबोदो आरो ना लोगोफोर ओमफ्राय माने नायानो ना ओमफ्राय बेदरानो बेदर आरो ना ओमफ्राय बोरमा बेदरखौ माने बोरायासो एवदोंमोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननो बेखौबो माने शेयार खालामना होनोसै एसे ओरैबायदि गोथाव ओरैबायदि टेस्टि मोनबायबा आरो नै लोगोफोर ओरैबायसा माने कालारखौ बांद्राय मोजां नुवासै मबाइलावहाय कारेन्टबो माने मोजाङै गद गैया ओंखायनो माने मोजां नुवासै नै लोगोफोर लाइट होबासो मोजां नुगौमोन खोमा लाइटखौनो होनो बावगारदों नै लोगोफोर मबाइलनिखौ ओमफ्राय लाइट होनानैसो जि समायना नुबाय आरो ना नै जि बरिया मोदोमखाबाय मोदोमफ्रुनो जाथावथावनो खुदैया स्रा गलायदो साखिना नायनोसै खुरैखौनो बाथोन इसे देना लाबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय फिसालायाथ' नाखौ माने बाथोनबासो बांसिन मोजां मोनो नालाय फिसालानि थाखाय बाथोन इसे देना लाबाय आङो नाखौ ओमफ्राय दिनै साहा लोंथ'वासै बिराद आथुर बिथुर जाबायना लोगोफोर ओमफ्राय दिनै माने गाइखेरखौ आङो साहाखौ लोंलायासै आथुर बिथुरनि थाखायनो ओंख्रि ओंखाम संनायाबो बिराद माने आथुरसो जाहैबाय नालाय साहाखौ आङो बानायलायासै आरो गाइखेरखौल' ओरैनो फुदुंना दोनबाय दा माने गरम दिनबो जाबाय नालाय गाइखेरफोरा थाबनो माबा मा होनो गावो आरो ना लोगोफोर ओंखायनो माने आं गाइखेरखौल' फुदुंना दोनबाय आरो ना साहा लोङासै बेलासियाव लोंसिगोन दिनै ओजोंहाय नै गेदेरफोरा बैसागोनि दासो गोदि मोदि लोंनो फैदो है माबायदि दङ जुमाया मोजां ना मोजाङैनो दं एसे मानो फैयासै नों बैसागोआव ओंखायनो फैयासै दिनैसो गोदि मोदि सायथारबाय इनो सायनायखौनो लोंसाबदो आरो बाल्थिंनैबाबो सायजोब्बाय जौआ ओमफ्राय दा उपाय गैया आरो गेदेरफ्रा दिनैसो फैदो बैसागोआवबो फैनो रोङासै दे ना बाथोनजोंनो लोंसाबदो आरो ना मा होनो जायो बाथोनानो मस्थ' ना लकेल गुरना लाबोनाय गोथाव जादों ना गोथाव